खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैया 73थि सुबुंखान्थि सानाव इन्डो तिब्बतियान बर्डार पुलिस आईटीबीपीफोरा सुबुंखान्थि सानखौ इन्डिया चाइना सीमायाव -40°C फालिदों सुबुंखान्थि सान 26 जानुवारिखौ मैयानि समाव भारतनि गासैबो खना खनला जायगाफोरावनो फालिदों बे समाव इन्डो तिब्बतियान बर्डार पुलिस आईटीबीपी जवानफोराबो 15,000 फिट गोजौ लादाख बर्डार जेराव -40°C मोन बेयाव 73थि सुबुंखान्थि सानखौ फालिदों आईटीबीपी जवानफोरा माहारियारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे माहारियारि मेथाइ खनदों वन्दे मातरम भारत माता की जय बायदि स्लगान होनानै गोमसार होदों -40°C आव सुबुंखान्थि सान फालिनायनि सावगारि आरो भिडिअखौ बिथांमोनहा समाज बिजोङाव एंगारनानै होदों जेराव बिथांमोनहा भारतनि गोबां सुबुंफोरनिफ्रायनो अनसायनायखौ मोननो हादों दिनै 27 जानुवारि BTR गोरोबथा सान BTR गोरोबथा जानाया आबुङै दिनै 2 बोसोर जाबाय दिनै BTR गोरोबथा सानाव फुंबिलि 7:30 रिंगायाव दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावगोन 8:30 रिंगायाव क'क्राझाराव थानाय मुंख्लं सुजित नार्जारी जाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लंमोन बिथांनि मुसुखायाव बिबारजों मान बावगोन 9 रिंगायाव माहारियारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गोजोननि थाखाय गुफुर फिरफिला बिरहोगोन 9:30 रिंगायाव क'क्राझार चान्दामारिनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बड'लेण्ड लिटारेचार कालचारेल आरो हिस्ट'रिकेल डिजिटेल आर्चिभ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन 10:30 रिंगायाव बड'लेण्ड सेक्रेटारियेट कमप्लेक्सआव बड'लेण्ड रिभलुसनारि डिजिटेल आर्चिभ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन 11 रिंगायाव सेक्रेटारियेट कमप्लेक्सआव मन्त्रि एमपि इएम आरो एमसिएलए जयैनो मिटिं जिरायगोन बेनि अनगायैबो बिटिसि खुंथाया गासैबो बिफाननि गाहाय मावखुलियाव 27 जानुवारि BTR गोरोबथानि 2 बोसोर आबुं जानाय सानखौ फालिनो थाखाय बिथोन होदों मैया सुबुंखान्थि सानावनो बिहाराव दुंहाव थासारि बिहाराव पेसेन्जार ट्रेनखौ अर सावनानै होदों माखासे रेलगारिखौ अन्थाइ खुबैदों आरो रेल लामायाव जिरायनानै धरना होदों जायजों गंनै जिबानि गोबां रेलगारिफोरखौ केन्सेल खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों रिपर्टनि बायदिब्ला रेलवे डिपार्टमेन्टनि आनजादखौ लानानैनो बिजाथिफोरा बिहारनि गायायाव बेबायदि सोमावसारदों बिहारनि गायानि अनगायैबो गुबुन टाउन जेरै पाटना नावादा मुजाफारपुर बाक्सार बायदिफोरावबो सोमावसारदों मख'नो गोनांदि 2019 मायथाइयावनो फोसावजानाय रेल बिफाननि साख्रि रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड नन टेक्निकेल पपुलार केटेगरि RRB NTPC नि थाखाय मोनसेल' स्टेजनि आनजाद खुंजागोन होननानै फोसावदोंमोन नाथाय बे साख्रिनि थाखाय दा मोननै स्टेजनि आनजाद खुंनो थाखाय थांखि लादों बिजाथिफोरा अजद होनाय बायदिब्ला मोननै स्टेजनि आनजाद खुंनानै गिबि स्टेजआव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरखौ नेवसिनो नागिरदों बेनि हेंथायैनो बिजाथिफोरा गोख्रोङै सोमावसारदों गोबां बिजाथिफोरानो ओंखारबोनानै रेलगारियाव अर सावनानै होदों रेलाव अन्थाइ खुबैदों आरो रेल लामा जथेनानै सोमावसारदों जायनि थाखाय गंनै जिबानि गोबां रेलगारिफोरखौ केन्सेल खालामनो गोनां जादों आरो बे गासै जाथायजों रेल बिफाना गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो जायफोर बिजाथिफोरा रेल बिफाननि सम्पथिखौ खहा खालामदों बिथांमोनखौ जिउ जोबजासे रेल बिफानाव साख्रि मावनायनिफ्राय बन्सित खालामगोन अदेबानि बिथांमोनहा आरो माब्लाबाबो रेल बिफानाव साख्रि मोननो हानाय नंला होननानैबो फोरमायथियो जाथायनि सायाव रेल बिफाननि मन्त्रि अश्विनी वैष्णव बिथाङा गासैबो बिजाथिफोरखौनो आयेनखौ आखायाव लानायनिफ्राय गोजानाव थानो खावलायो लोगोसे बिजाथिफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय जागोन होननानैबो बिथाङा खोथा होयो मख'नो गोनांदि 2019 मायथाइयाव फोसावजानाय RRB NTPC नि 35,000 पस्टनि थाखाय 1,25 लाख लाइमोनफोरा एप्लाइ खालामदोंमोन आरो बेनिनो 60 लाख बिजाथिफोरा गिबि स्टेजनि आनजादखौ होदोंमोन बिमायानो गावनि 1.5 बोसोर बैसोनि उन्दै फिसाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय बे जाथाया बरपेटानि सार्थेबारियाव जादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला जया मण्डल मुंनि बिमाया गावनि 1.5 बोसोर बैसोनि असे फिसाखौनो देगारजों सुनानै बुथारदों बिमायानो गावनि असे फिसाखौ देगारजों सुथारनाय जाथायखौ गथ'नि बिफा नरेश मण्डला पुलिस थानायाव खौरां हैनायनि उनाव दा दायनिगिरि जया मण्डलखौ पुलिसा हमबाय ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जया मण्डल आरो नरेश मण्डला सानै फिसा दंमोन गोलाव समनिफ्रायनो बिथांमोननि नखरा रांखावरि आंखालनि थाखाय जेंनायाव दंबोयोमोन जाथाय जानाय सानखालिबो बुथारजानाय उन्दै गथ'आ उखैहाबनाय हालोदाव दंमोन बेयावनो बिमाया न' सिङाव हाबनानै दरजा फांथेनानै उन्दै गथ'साखौ देगारजों सुनानै बुथारदों जायजों गथ'साया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों
बे जाथायखौ होबथानो थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा थांदोंमोनब्लाबो बिथांमोनहा उन जादों होननानै फोरमायथियो। BTR गोरोबथाया 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा फोरमायथिदों दि BTR गोरोबथानि गेजेरजों सिमा थि खालामनायनि खामानिया 31 मार्च 2022 मायथाइनि गेजेराव सुस्रांजानो हागौ। BTR गोरोबथानि गेजेरजों गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि थाखाय बाउन्डारि कमिसन दानाय जादोंमोन, नाथाय बाउन्डारि कमिसननि मासिगिरि PP वर्मा बिथाङा रुंसारि जानायलाय आशिष कुमार भुटानिनो बाउन्डारि कमिसननि मासिगिरिनि बिबानखौ होनाय जादों आरो सिमानि जेंना सुस्रांनायनि खामानिनि समखौ फोलावनाय जादों। फैगौ 31 मार्च 2022 मायथाइसिम बारायनानै होनाय जादों। बेनिखायनो BTRनि सिमानि जेंनाया 31 मार्च 2022 मायथाइनि गेजेराव सुस्रांजानो हागौ होननानै फोरमायथियो बिथां रोनगोरा नार्जारिया। लोगोसे BTR गोरोबथानि गेजेरजों लाइमोनफोरखौ डिफेन्स आरो पेरामिलिटारि फर्सआव थिसननायनि बाथ्रा दङ। बेनि माखासे खामानि जेरै प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाया जागासिनो दङ। थाबैनो साख्रियाव थिसननायनि खामानियाबो जागोन बेखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो आरो इउनिभार्सिटि गायसननायनि मुङाव आरो निरिम गायसननाय बायदि खामानिनि थाखाय मिरुनिफ्राय 1500 कौटि रां मोननो गोनां दङ बेबो जानायनि लामायाव दङ। बेनि थाखाय BTC सरकारा आसाम सरकारनि गेजेरजों भारत सरकारनिसिम प्रप'जेल हरगासिनो दङ। मुंख्लं नखरफोरनो होनो गोनां अनसुंथाइखौबो होनायनि लामायाव दं होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो मावफुंजानाय दफाफोरा जाहैबाय BTADनि मुंखौ BTR खालामनाय, BTRनि बायजोनि बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय BKWSC दाफुंनाय, XNDBफोरनो रिहेबिलिटेसन होनाय, DIG पस्टिं होनाय, DCखौ BTCनि सिङाव लाबोनाय आरो माखासे दफाफोरा मावफुंजाबाय होननानै फोरमायथियो बिथां रोनगोरा नार्जारिया। लोगोसे बुंथिबावोदि बिथांमोननि थांखिया BTRखौ फोजोबस्रांनाय नङा, बर' आरो गुबुन गुबुन हारिखौ लानानै BTRखौ जौगाहोनायासो बिथांमोननि थांखि होननानै फोरमायथियो। बाक्सा जिल्ला सिमला दावथारा ओनसोलाव जानाय गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय 2 उन्दै फरायसा आरो फोरोंगिरिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलोगोजोन जायगा मोननो हायो, बेनि थाखाय चापागुरि, कक्लाबारि, दखरा एबसुजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो जिउ खोमानांनायनि नखरनि सोद्रोमाफोरा आलारि बाथि सावनानै आरज गाबदों। लोगोसे बिथांमोनहा 3 दाबिखौ लानानै DCनो गांसे मेम'रेन्डाम गथायदों। 3 दाबिफोरा जाहैबाय ट्राक सालायग्रा खालेक आलीखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनाय, जिउ गोमानाय नखरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनाय आरो भुटान फोनांजाबनाय बे राजा लामायाव स्पिड ब्रेकार बानायनाय एबा स्पिड लिमिटनि सायाव आयेन बानायनाय। बेनि थाखाय सोरखार आरो एडमिनिस्ट्रेसनखौ खावलायदों आरो बिथांमोनहा बे मेम'रेन्डामखौ मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, BTCनि बुंथिगिरि खाथिराम बर', एडिशनेल DC आरो SP बिथांमोननि नुजाथिनायाव DCनो होदों होननानै फोरमायथियो। जायनाखि बे राजा लामाया भुटान फोनांजाबनाय, बेनिखायनो बेफार फालांगिनि थाखाय बे लामाजों गोबां गोख्रैथिजों गारि मटरफोरा थांलाय फैलाय खालामो, जायनि थाखाय बेफोर जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथियो। मख'नो गोनांदि सानसे सिगां बाक्सा जिल्लानि सिमला दावथारा ओनसोलाव 127 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादोंमोन। भुटाननिफ्राय सिमेन्ट लाबोनाय गंसे ट्राकआ स्कुटिखौ सौख्रांनायावनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दोंमोन। जाथायजों 2 उन्दै फरायसा क्रिस्टिमा दैमारि आरो बार्लिना ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे फोरोंगिरि रिजिना खुजुरनि जिउ खहा जादोंमोन। आसामाव जेब्लासिम डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकार थागोन, अब्लासिम आसामाव पुलिस राज आरो मिलिटारि राजा थागोन। बे खोथाखौ बुंथियो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि नगावआव जानाय आसुनि दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ आसाम पुलिसआ एनकाउन्टार खालामनायनि उनाव फ्राय सानफ्रामबो सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसाम पुलिसनि बे एनकाउन्टारनि हेंथायै फरायसाफोर आरो रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद, आसाम प्रदेश इयुथ कंग्रेस कमिटियाबो बाहागो लादों। बेयाव बाहागो लानानै आसाम प्रदेश इयुथ कंग्रेस कमिटिनि आफादगिरि अंकिता दत्तया आसामाव सोलिबाय थानाय एनकाउन्टारखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा बुंथिदों दि आसामाव सिगांनि समाव सिरियै बुथारखुमानायनि जारिमिन दंमोन, दा बेनिख्रुइ गाज्रिसिन जानो थांगासिनो दङ। जोंहा संबिधान दं, IPC दं, नियम दं आरो जुडिसियारि दं। सोरबा जुदि दायनिगिरिया हमजायोब्ला बेखौ बिजिरसालियासो बिजिरगोन, नाथाय आसाम पुलिसआ बेखौ मानियाखै। UPआव गुन्डाराज, एनकाउन्टार राज जानाय बायदि आसामावबो जागासिनो दङ आरो बेखौ लाइमोनफोरा मोजां मोनाखै होननानै फोरमायथियो। गुबुन फारसेथिं डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो दि आसामाव जेब्लासिम डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकार थागोन, अब्लासिम पुलिस आरो मिलिटारिनि राजा थागोन। दायनिगिरिफोरखौ एनकाउन्टार खालामनो थाखाय पुलिसफोरनो गोहो होखानाय जादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बे जाथायनि थाखाय नगावनि SP आनन्द मिश्राखौ सोंखारिनाया मोजां जायाखै होननानैबो बुंथिबावो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया।
आसामाव मैया सानसेयाव 1952 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। मैया सानसेयाव 19,803 नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 1952 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। बिनिनो 422आ कामरुप मेट्र'निफ्राय। मैया सानसेनि पजिटिभिटि रेटआ 9.85 जौखोन्दो आरो मैया सानसेयाव 121 सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।